जेरै ABSU आरो बे मानसिनिफ्राय साबधान जा PB नार्सिं इन्स्टिट्यूट बिथाङा आलफ्रेडआ बावैसो मोनसे भिडिअ फोसावदों क'क्राझाराव फ्रड खालामदों बा थगायनाय मोनसे नार्सिं इन्स्टिट्यूट खुलिदों होननानै आं नुनो मोनदों। मा बुंदों आदाया आं बेखौ फुल होगोन। बेनि सिगां आं माखासे फोरमायगोनसो जोङो सर्सफोरखौ मोजां मिथिनानै लानाया गाहाम। जोंनि जायगायावहाय गोबां फिसफ्रा हाई आरो लोगोसे प्लेसमेन्टनि खोथा थाहैबाय आरो एन्ट्रेन्सफोर होबा मोनगोन मोनानि खोथा थाहैबाय। गोबां खोथा थायो बेखायनो गोबां स्टुडेन्टफ्रा जायफ्रा हायो बांसिना आब्रडआव थाङो आउट अफ इन्डिया आरो बांसिना सोरबा चेन्नाइ बेंगलर मुम्बाइ बेफोरबायदियाव थाङो। दा बेनिखायनो आं दाख्लैनिफ्राय मोनसे भिडिअ होबाय थादोंमोन नोंथांमोना नुगोना नुवाखै एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसन्स बे जाहैबाय सासे ओरैबायदि आंनि फुराना सिनाखि मेडाम सारमोननि मेडामाबो बावनो मावो नोंथांमोना गोबाङानो मिथिखायो अर्थात रन्जन दैमारि सारनि बिदानि बिहामजो सारनिबो बिहामजो बिथांजोआ होजोंनो मावो एज ए स्टाफ एडमिशन कअर्डिनेटर। दा खोथाया जाहैबाय बैफोरबायदियाव आंबो भिजिट खालामहैबाय नुबोबाय दा BSc MSc ओमफ्राय B फार्म D फार्म गोबांथार हटेल मेनेजमेन्टनिफ्राय लानानै GNM बेफोरबायदि कर्स अफार खालामदों। बैफोरावहाय माने जायफ्रा लिगेल बेफोर लाहैयोबा सुबिदा आरो जोंनि थाखाय गोबांनो आं दाख्लैनो खिथाखाबायमोन कन्टेक्टबो होनानै होखादोंमोन आं इभेन आं होबावो जायफ्रा एडमिसननि मानि कुवारि खालामनो गैयै न'खरनि फाइनान्सियेलि हाजोबा बिसोरनि थाखायबो बिथांमोना लन फेसिलिटिबो बानायनानै होगोन देनांनो साख्रि मोनोब्लासो बेखौ सुख'नानै होबोफिननांगौ बेबायदि आरोना। आरो गावसिनावबो 17+ कान्ट्रि 17थानिबो बारा कान्ट्रिफ्राव बिथांमोनहा इन्स्टिटिउसनफोर दङ मोजां मोजां इउनिभारसिटिसफोरजों टाइपबो दङ आरो गावसिनि अनबो दङ। आं दाख्लैहाय थांबावदों आं बार थांबाय थायो आं बोसोरफ्रोमबो थाङोबानो हाबबोयो। वासिफ सार दङ बेनि चेयारमेन जोबोद मोजां क्ल'ज दा जोंनियावबो खुलिफैनो टारगेट लागासिनो दङ। थ' जायफ्रा दायो हायार सेकेन्डारि बेफोर कमप्लिट खालामनानै दङ आर्ट्सनियानो जा आरो साइन्स स्ट्रिमनिबा साबसिन कन्टेक्ट खालामनो हागोन निशा मेडामखौहाय अर्थात आं दहाय बुंदों ना रन्जन दैमारि सारनि बिदानि बिहामजो थ' रन्जन सारनिबो बिहामजो। ओमफ्राय दानिया फैदो आदा आलफ्रेडखौ माबायदि फ्रड खालामनो जोंनि लकेलाव ओंखायनो बिराद गिनांगौ। गोजानावथ' गोजान बाथो लकेलावनो बांसिन नै माबायदि फ्रड खालामफैयो सोरबा एजेन्टनो मा होनो लांसिगोन माबायदि केयार खालामनांगौ मिथिला। थ' बेखायनो आं बुङो माने मोजां मिथिखानाय चेनेलफोरजों थाङोबा मोजां आरोना। ओंखायनो बैयाव जेबो फ्रड जाहैनाय नङा आं जेराव दहाय बुंदोंमोन जायफ्रा कुवारि खालामनो हागोन। दा आदा आलफ्रेडआ मानो मा जादोंमोन खोनासंनानै लाबानो जाबाय ससेब्लाबो गोबां नुबाय जानांगौ। नोंथांमोनहा बे मानसिनिफ्राय साबधान जा खोमथा मोसाहारि बिथांनि आधार कार्डनि एड्रेस बायदिबा बिथाङा रुनिकाटा भुटिनालि सालबारिनि बिथाङा मा खालामदों फेक नार्सिं इन्स्टिट्यूट खुलिदों PB नार्सिं इन्स्टिट्यूट। बिथाङा काजलगावनि ब्रान्च होननानै बियो क'क्राझाराव खुलिफैदों आरो स्टुडेन्टसफोरखौ एडमिशन लाहोदों। बिथाङा आंखौबो बे गावनि फेक नार्सिं इन्स्टिट्यूटखौ आंनि फेसबुक आरो इउटुब चेनेलाव बिथाङा पाब्लिसिटि खालामहोदों। आंबो बर' होननानै जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन वाव जोंनि बर'फ्राबो बेफोरबायदि नार्सिं इन्स्टिट्यूट खुलिनो रोंलायलायबाय होननानै। आरो बिथाङा गावनि बे फेक सार्टिफिकेटखौबो देखायदोंमोन आरो रेन्ट एग्रिमेन्ट ना क'क्राझार बे थिथागुरि खाथियाव भबानिपुर होननाय जायगा दङ इउनिभार्सेल गेम स्टुडिअ बिनि जास्ट अपोजिटआव मोनसे बिल्डिं दं आरो बिथाङा रेन्ट एग्रिमेन्ट लालायलायनानै जोंना क्लास रुम गासिबो रेडि जाखाजोब्बाय नै बेनो होननानै माने ओरैबायदि फोथायहोदों आंबो नंगौ साननानै दे जोंनि बर' मानसि बेफोरबायदि रोंदों होननानै आङो हेफाजाब खालामदोंमोन बिथांखौ। नाथाय थाङै थुङै मा खालामखो बिथाङा नै फ्रड खालामबाय। स्टुडेन्टफोरनिफ्राय मिन्थिनाय बायदिबा माने जेबो फर्म फिलआप गैया जादों फर्मबो गैया पेमेन्ट रिसिप्टबो गैया आरो बिथाङा अफलाइनखौनो केसखौनो लानो हास्थायदों जाहैदों। स्टुडेन्टफ्रा अनलाइन पेमेन्ट खालामनो नागिरनायाव लायाखै जाहैदों बे गिदिर एमाउन्टखौ। बेयो अनलाइन जुदि पेमेन्टखौ ट्रेनजेक्सन खालामोबा बा फैसाखौ लायोबा बिथाङा हमजागोन। बेनि थाखायनो ओरैबायदि सालु बेयो अनलाइनखौ नाजावाखै जादों ओरैनो बे थाइसे थाइनै 1000 2000 बेखौल' माने अनलाइनाव लादों जाहैदों। दा बे खोमथा मोसाहारि बिथांखौ गोख्रैनो जोंनि बे चिरां जिल्लानि फरायसा आफाद जेरै ABSU आरो बनसु नोंथांमोनहा
बे खोमथा मोसाहारि बिथांखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौ